जोमग्राया बेबायदि लोमजादों नै हाय होनदो वेलकाम होनदो ओरै खिथाहरलाय आं लेखा रोंदोंना रोङाखै खिथाहरलाय मा रोंखो दे खिथाहर दे एफ जि ओइस आइल' ए बेसेल' हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै बेसेबा गोबावजों आङो ब्लग खालामनो सानलायबाय आरोना ओमफ्राय दा दिनैहाय नोंथांमोनजों माखौ आङो शेयार खालामग्रोनो सानदों दा माखासे बुस्थुफोर लायनांगौ दं नालाय जिनिसफोर आंनि बिजनेसआ बेखौहाय एसे डेलिभारि खालामहैनांगौ दङ दा बेखायनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै होननानै सानदों आङो दा बबेयाव हैगोन सोर दोनहैगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर आं दा रेडि जानानै दंखायो नै बेखौबो रेडि खालामबाय ओमफ्रायहाय दा थांसै आरोना दा पेकिं खालामबावनांगौ दं बेखायनो पेकिं खालामनायनि सिगां नोंथांमोननो एसे देखायग्रोसै होननानै सानदों आङो मा दङ दा र' नायगोन बे दाख्लैहाय माबायावहाय दाख्लैबो गांसे बेखौ हरखांखाबाय ओमफ्राय आरो नैबे गोदानलाय आरोना बेबो बेबायदिसो स्टाइलनि नैबे नै दाख्लै गांसे हाखांखाबायमोन ओमफ्राय बेना एसे जुदा नै बिबाराबो एसे जुदा ओमफ्राय नैबेयाव होनायाबो नैबे होनायफ्राबो जिङाव होनायफ्राबो एसे जुदा जाबाय आरोना नै बेबायदि ओमफ्राय ब्लाउसआ बेबायदि स्टाइलखौनो बानायदों नै बिखुङाव बिदि जागोन सिगांजों नै 38 साइजनि बिदि बे जाबाय गांसे बेखौ गांसे बे जरासे पेकिं खालामनांगौ दङ सिंगल माबायावबाबो ब्लाउसबाबो सिंगल ओमफ्राय चुन्निबाबो सिंगल बेबायदिबो मोनगोन आरोना ओमफ्राय गांसे नै दंबावो बेहा जाहैबाय सिल्कि झिलिक मिलिक एकदम आयौ बेनाथ' हाबजानाय नङा 30 साइजसो बियो ओमफ्रायहाय नै जोमग्राया बेबायदिनो स्टाइलावहाय रेड कालारनि पुरा रेड नै ब्लाउसबो रेड बिनो आरोना जेबो स्टाइल बानायखायाखै बियो बिखुङावहाय बेबायदिनो बिखुं खोबनाय होननानै बुंनानैहाय बेबायदि बानायबाय आरोना फिसा नालाय मानसिया फिसा नालाय 30 साइज बियो दा बे गांनैयानो ओमफ्रायहाय आरो दंबावो गांसे दं आङो नै गांसे पेकिं खालामखाबाय बेखौबो हैनांगौ बे एमब्रयडारि बेबो गांसे हानानै दं नै आखाइ गुसुं बेहा बेबायदि सुदों आरोना गोदोनायाव नै बिखुंजोंहाय बेबायदि फिसा फिसा होबाय पाहार बादि खख'ना जादों नोंहाथ' दादाखौल' नोंहालाय जायाखै ना नै खालामजोबनानै लाबाय दा हैनो थांगासिनो जायगायावनो हैजोबनांगौ थारमाने मोनसेया जायगायावबाबो मालायनि आखायावसो हैनांगौ आरोना दा बेफोरखौ हैनानै लाग्रोनि नोंथांमोनहाबो थांफाबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे होदो दै बबेयाव हैगोन सोरनो हैगोन नोंथांमोनबो दिन्थिलांगोन आङो मामा अबहाय थांनो नागिरदों आयु मोदै खिफालिनिखौ नायनो मोदै खिफालिनिखौ नायनोसोनो हनै बहाबा थांनो नागिरनाया सफैबाय नै बाजारावहाय फैद' फै मामि नैबेनो थाङो नै नैबेनो र' फोरमिन नागै नेनांबाय थाबायना ओमफ्राय फैदो बांद्राय गोबाव जाखायाखै नै औ हरखाबाय नै मादैसो नोंखौ नुबाय थायो आङो आयो दुस्थ' ना इयो दे थांसै दे औ दे डक्टराव थांसै बैयावहायथ' डक्टरनावबो थांनांगौ ना
गाखोफिनलायबाय नै आरोबाव दंबावो मोननै बेवहाय दा फार्स्टआवहाय पस्ट अफिसाव थांगोरसै आं नै थांबाय थानोसै नायगोन बेना जिरायनो हाया नों मानो जिरायनो हायामोनलाय मा ओरैना हरलाय हाय होनहरदे ओरैजों हाय होनहरलाय दुगा जाथारबाय ना नों लेखा रोंना रोङा खिथालाय एबजि ओइसाय अ दे दलर थादे नैबेनिमोन नामा आयौ कालार फुनलायबावबायसोहाय माने बिउटि पार्लार दंलायो बेयावनोबा बुकिं खालामो क'क्राझारावनोखा सानबेसे नांगोनथाय साननै सानथामावसो ना बुकिं खालामबाय पस्ट अफिसाव फैदो बामसै बा माबा जायाना नोंखौ दुस्ट' मानसि होबाय पार्सेलखौबो डक्टराव थांसै दे डक्टरनाव थांसै औ दा बेखौबो मोनसे होखांबाय आरो मोनसे दंबावो बिनिफ्राय जोङो सिगाङावहाय डक्टरनाव थांगोरसै दं हस्पिटालावहाय एसे थांनांगौ दं ओइ दलद थाहाय दलद था आयु एक सेकेन्ड दलद थानो हाया मानसि बिलाय मामिनि गस्लानो माबा दखाननि गस्लाफोरखौनो मामिनि गस्लालायबाव बेयाव गस्ला गैया औ गस्ला दं हा बल दाना अफाय थांसै हस्पिटालाव थांसै ना औ मा लायनो ब्रिन्जाल जाम्बा होनो ब्रिन्जाल लायलाबायनांगौ हस्पिटालावलाय ब्रिन्जालालाय न'आवनो दंना न'आव दंब्रा बै खाथियावनो हस्पिटालाबो ओमफ्राय बेनि खाथियावनो नैबे पार्सेल दंबावो बेखौ होबावनांगौ फैनानै नै गावहासो माबा ओरैबा ओरै थाबायलाबायनाय ओरै क्वाटारफोर दंजोबो ना बेजोंसो थांलाबायनो नागिरबाय औ टिकेटआ फैदो बिदि थांनो नाङा मालायनियावहाय न'सोना बियो हस्पिटालावसो थांनांगौ ओरैजोंसो हस्पिटाला बेयाव थारमाने बेनिनो नै क्रिमिनि मुलि दौनायनि टाइम जाबाय नालाय सिगाङावहाय 6 मास बारबाय नै माबायाहाय दौनायाहाय बै जुनावनो दौदोंमोन औ ओमफ्राय दा बेयावनो सोंनानै लांनोसै नै बेना बेयावनो गेलेनो एकदम खारबोलायो हस्पिटाल होनबाथाय बेबि उन्दुदों औ बेबि उन्दुदों आयु दे दलर जिराय औ जाया बेबिया उन्दुदोंना दे बेबिया उन्दुदों नों दलर जिरायफादो गैया जाया होमबालाय गाज्रि जादोंदां बेखौबो एदावनायल' बेना नायगोन सोंदो दिदिया लोमजादों नामा दांलाय मालायनि खाफाल दाङै सोङो बेना नोंलाय जर होनाय बोले है थाङाब्रा हामा दुस्थ'खौ लानानै ओंखारफिनबाय नै जोङो दुस्थ'खौ लानानै डक्टरनाव थांबावसै नों बेसेबां दुस्थ' डक्टरनाव बेसेबां दुस्थ' दा थांफिनसै ओमफ्राय क्रिमिनि मुलिखौबो लिरनानैल' हरबाय गैयानो गावसिनावहाय बायनांगौसो आरोना होमबा दखानावहाय बायहैनांसिगोन बेखौ दा ओमफ्राय जिनिसाथ' पार्सेलाथ' दंबावो मोनसे होबावनांगौ बेखौ हैग्रोनानै लानोसैलाय
Hai mame. Dia kan khunlai. Sopari fang ku kan khunlai. Erna horan khunlai. untuk tiar. Jabai. Sopari fang ku thupar thi ne. Tet bijai. Last मोनसे पार्सेल दंबावो मोनसे दंबावो हैनांगौबा नैबावसो होफैदों समबाय अफिस बियो ओमफ्राय र' दा लाखिग्राया सोर गुजुलायबायलै हाथिबलायबाय बेरे जेक्सन गैया नामा ओइ थांबायसो ए जेक्सन नै क्रिमिनि मुलि लोंसै दे र' 5 खौ नायनांगौ 5 ml लोंनांगौ 5 ml दे 5 ml लोंनांगौ नै बेयाव 10 ml दं वा पिंक कालारनिलै जाबाय औ जाबाय औ संख्रबायमोन दे लोंदो नै बेखौनो गोथावसो लोंदो दे क्रिमिनि मुलिया नै 6 मासजों लोंहोनांगौ ना बेनोमोन नै फार्मासियाव सोंनानै लाबोबाय ओमफ्राय बायनानै लाबोबाय आरोना बेखौहाय दा नै एबार 6 मान्थस उनाव लोंहोनोसैलाय 1 इयारनिफ्रायनो लोंखादों बियो 1 इयारनिफ्राय दा नै 3 इयार्स जागुलायबाय बिदिनो 6 मान्थस उनावहाय लोङो आरोना डक्टरा खिथाहरखादों नालाय 6 मान्थस उनावनो लोंबाय थानांगौ होननानैहाय लोंखांबाय मा नै खुगाया नोंना जाया नै 5 ml लोंहोबाय 10 ml नालाय ओमफ्रायहाय 5 ml लोंहोनो थिनदों आरोना बियो अभार जानो हागौ होननानैहाय 5 ml जेरै लोंबा ओमफ्राय 1 week उनावहाय 5 ml लोंहोबावदो होननानै बुंदों आरोना आं दसेल' भिडिअ बानायदोंमोन बेयावनो लोंखोमाजोब्बाय नै 5 ml लोंनो थिननाया ओमफ्राय माला माबानानै लानानै लोंखोमाजोब्बाय 5 ml खेबनै लोंनांगौ होननायखौनो मा जाबावनांगौ दे दहायनि व्लग खालामनायखौ आङो फोजोबसै होननानैसो गाव बेखौहाय मुलिखौ लोंहोखांनानै दसेल' दोरोददोंमोन बेजों मालाबायनो नै 5 ml लोंनो थिननाया 10 ml खौबो लोंखोमाजोबनानै थाबाय मालानो दा नै माबायानो खालि जाबाय मा जागोनथाय गिगासिनोसो आङो नै ओमफ्राय अभारदस जाजानो गिनानै 5 ml लोंनो थिनखादोंमोन डक्टराहाय ओमफ्राय आवगोलनिखौ 10 ml खौनो लोंहोनाय बायदि मोनदोंमोन मोननायाथ' ओमफ्राय दा नै ओंखायनो गेलेहोलागासिनो बेखौ उन्दुखाबाय होनदोंमोन साला ओमफ्राय मानसिया दानो उन्दुथ'नो मोना बियो ओइ मामि ओइ आंबो आगोल क्रिमिननि मुलि लोंनानै जादों मारै जाया औ एसे उन्दैसिन मोनदां बेनिफ्राय ना बेजों समानखामोन ए हां थोनो जादों औ बेबायदिनो आंबो उन्दैयावहाय माने क्रिमिनि मुलि अभारदस जानानै हां थोनो जाखांबाय आगोलहाय माने हाफ दम थिनखादोंमोन ना माथो ए ओंखायनो दा बेखौनो गिगासिनो आङो माबायदि मा जागोन मा मागोन होननानै र' एसे थाबावथोंसै होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै दे नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं